हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं ओमफ्रायो दिनैहाय फुं टाइम आरोना दा फुंनि 6टा जाबाय ओमफ्राय हासबेन्डआबो थांनो ओंखारबाय नालाय जोंहा फैदोंमोन नालाय ओमफ्राय नोंथांमोननोबो आङो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोबाय दिनैयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो होमबा थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नैबेयाव आङो ओंखाम संबाय थादो ओमफ्राय बिखिजा साहा फुदुंदो आरोना ओमफ्राय नै साहाया जाबाय गलापि गाइखेरनि न'निनो गाइखेर आरोना ओमफ्राय हासबेन्डआ फिथा जानो लुगैदों होननायखाय फिथा सावदोंमोन थावनि फिथा ओमफ्राय साहायाबो नै ओमफ्राय दायो लोंबाय थानोसै फिथा जानोसै आङो फिथा लोगोफोर दायो साहा लोंखांबाय आरोना साहा लोंखांबाय फुंनि ओमफ्राय आङो संहैनोसै मा संनाय जायो थुदो नायलांदो आं मा सङो नै दायो आङो खुसिया संसै आरोना बाबाया खुसिया गोदाना होबाय मैयानि लाबोनाय मासे दोन्दोंमोन आरोना फुङाव जानो होनना ओमफ्राय नै दायो संनो पियास हाना लाखाबाय जिरा जाब्रां देबाय सामब्राम गुफुर हाइजें देनाय ओमफ्राय बानलु देनाय लाबाय ओमफ्राय दायो संनोसै दायो आङो नेरसिं बिलाइ खानायदो आरोना खुसियाव होनो ना इसे बोराय बोरायखौ होगोन आरोना आङो जेनेबा होबाथाय गोरलैयाथ' गेब्लेलांजोबो नालाय एसे बिगाबबो जानो लुगैयो नालाय बिगाब मोनजाबा मोजां मोनो ओंखायनो बोरायबो होगोन गोरलैबो होनोसै आरोना नै दायो आङो नेरसिं बिलाइखौ साफा सुनानै लाबाय आरोना दायो आङो संख्रि होनोसै नै जेनेबा आं एवफ्रामनो संख्रि होआखैमोन आरोना बेदरा खुसिया टाइट जायोना गोरा गोरा जायो ओंखायनो आं मोननो गोनाङाव होयो आरोना मोननो गोनाङाव होबा गुरै जायो नै आंनिया खुसिया मोनबाय लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आरोना बेनिफ्राय नैबेयो हरनि हांसो भाजामोन आरोना ओमफ्राय नै दा संनाय खुसिया ओमफ्राय जोङो होमबा जाबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय